हाय गाइस नोंथांमोनखौ आंनि जेडि ट्राइबेल ब्लग भिडिअ फरायनाय थाबाय दायो नै जोङो गारो बाजार थांनो ओंखारदों जों आंजों लोगोसे दं सासे बेनो जाबाय बिथाङा बर'नि जन इब्राहिम नुबाय थागोन नोंथांमोना भिडिअ दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ गाइस नै जोङो दायो फाइनालि सफैबाय दा गारिखौ पार्किं खालामबाय दा जोङो थांगोन नैबेथिं लामाया नैबेथिं दायो नैबेयाव काउन्टाराव जोङो रिसिप्ट दानबाय पार्किं फिस दायो जों थांगोन लामाया नै नुदोंना लोगोफोर बै गेटखौ बिथिं जों थांगोन दा देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आदा बे जायगानि नामा मा नाम होनदोंमोनलाय आमगासि लिरो न आच्छा नैबेखौ दा सिबसुम नामा दा लोगोफोर नायलांबाय थादो लामाजों दा थांसै हेल' गाइस नै गेट मोखाङाव माखासे गाइडलाइन दोङो नोंथांमोना फैयोबा नायना ला नै आरो बेयाव लकेसनबो दङ दा बेनि एरियानि माने लकेसन जिहेतु बाउन्डारि बेखौबो बेयाव मिथियो दा नै बेयाव लिरनाय दङ नुदोंना गाइस नो वाइन नो बिहेभियार माने बेयाव एलाउड गैया आरो ड्रिंक खालामनायनि जेबो एलाउड गैया गाइसनि जों हाबबाय दा थांबाय थानोसै खिन्थु हाजो गाखोनांगौ दै गोजौ मानि जायफोर फैयाखै नायफैनो हागोन वाव हागोन ना हाया गाखोनो नायलांबाय था नैबे जाबाय न' दासो गोदान लुहांदों मानसि थायो नामा सोरबा थायो नामालै ना मालिक थायो ना मोख्रा थायो सिरियाखाना बायदिसो मोनलायबाय आं लोगोफोर नै आयौ बहुद गोजौ माथो गाखोनो हागोन ना मेंखाबायानो माथो गाइस नायलांबाय था गाइस ओरैबायदि गोजौआव थांगोन जोङो बर'नि शेरपा तेनजिं एटमान हिलारि माउन्ट एभारेस्ट गाखोनाय हाजोआ बेबायदि गाखोलांगोन जोङो गुसु बार नांदो रायजोफोर लोगोफोर जोङो दायो नुदोंना नैबे लामाजों थांनानै हौरै गाखोहैगोन जोङो बिनिफ्राय आरो गोजौआव थांबावगोन जोङो चलो गाइस लोगोफोर आयु थैगोन जों हाजोनि मानसि नङाना हायेननिसो बेखायनो माने हायेननिखाय माने बेबायदि जोंहा हाजो गाखोबाय थानायनि एक्सपिरियेन्स गैया नालाय बेखायनो मेंदों जोबोर मेंदों आं बेवहाय जिरायनो लुगैबाय नाय लोगोफोर मेंबाय लोगोफोर गाखोनायनि लिमिनदोलै गोलैगोनसै नामालाय आयौ थब सरबायगोन नामा गाखोफेरा गोदो उन्दैयाव बिराद गाखोदोंमोन ना जानाय नङा दंफां दालायाबो गोरान जानो हागौ बायनानै गोलैबाथाय मोखाङाव दागि लानानै थांदो गाइस लेट्स गो फै आंना बन्दुआ नै मालाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बर'नि जन इब्राहिम होननानै नै बिथाङा आंजों फैफादों दा बन्दु थुदो गाखोबावनोसै हागोन ना हाला नोंलाय हायो ने बर'नि जन इब्राहिम एक्टरथ' ओरै बबेथिं थांखो थ' गाइस बबेथिंबा सर्टकाट लामा दोङोनो जन इब्राहिमा बर'नि जना लिंदों बिथिं सर्टकाट लामा दङनो नै लोगोफोर गाखोग्रा न' मोख्रासो थायो ना मानसिसो थायो जियानो जादोला
जों बेफोरखौ नायबाय थानो सम गैला नायनो गोनां बहुद दंबावो गाइस आरो थांबावनांगौ मेंनायजों जाला आरो थांबावनांगौनो ओइ नुवाखै जोंना बर'नि जना मानखोगासिनो जेबोआनो जायाखै बेहाथ' ओइ बन्दु आरो बेसेबां गोजान बारा गैला जोंथ' बहुद गोजौआव फैबायलै आरो 5 मिनिट दहायबो बुंदोंमोन ना जन दहायबो बुंदोंमोन नोङो ससेल'सै होनना आरो बेसेबां गोजान दंबावो हा लोगोफोर ओरैबायदि हाग्रा गुदु काम चलो गाइस फाइनाली जोङो बहुत गोजौआव सफैबाय दायो बारा गैला नैबे नुदोंना लोगोफोर बेनिफ्राय जोङो थांले आरो बेनो जोबथा थ' गाइस नायलांबाय था मेंबाय लोगोफोर जों माने हायेननि मानसि ना बेबायदि जोंनाव हेबिट गैया हाजो गाखोनायनि गाइस दसे जिरायदो जोङो आरो दंबावो ससेल'सै मेंबाय मेंबाय गस्ला लंपेन्ट गासिबो सिजोबबाय गोलोमदैजों आरो ससेल'सै जोंना बर'नि जनानै जेबोआनो जायाखै खाट्रा पालवान आरो बेसेबां गोजान होनदों बेनो दा बेनिफ्रायथ' थांला 2 मिनिट बेसेबां 2 मिनिट गाखोनांबावगौ आयु थैसिगोन जियानो जा फैबाय नालाय गाखोनोसै नाबा बुङो लोगोफोर आयु ओरैबायदि थिया हाजो माननांगोनसो बोरैबा गोलैलांबाथाय गैला मोननाय नङा हाराबो ये देखो इतना ऊपर आ गया मतलब बोल नहीं सकता भुटान हाजोआव गाखोफेरनो मोनबाय नंगौना लोगोफोर जायफोर मोनाखै फै बेरायफै गाखोफै नायबाय था लोगोफोर इधर गोजौ गाखोबाय जोङो अभी मिलने वाला है जेब्ला मोनहैगोन अब्लासो बिखाया खामजोबबाय लोगोफोर बिखाया खामजोबबाय बल गेलेनायाव जि खारोना खारबा माबायदि मेङो लोगोफोर नोंसोरो बेबायदिनो जादों आंहा वाव गुसु बार अरे किधर से जाना है इधर से तो चलो मैं पहली बार आया हूँ ना इस जगह पे बर'नि जना सिगां थांगासिनो आं बर'नि जनखौ सोंदोंमोन लोगोफोर बेबायदि मान गोजौ हाजोआव आं बर'नि जनखौ सोंदों आरो आच्छा आदा नोङो देनां बाजैखौ लायोब्ला बेबायदि हाजोआव बेरायनो लाबोगोन नामा नोंलाय होनना सोंदोंमोन बे बुंबाय मा हौवा मानसिफोरानो फैनो माबायदि मेङो आरो बिसोरथ' हानाय नङा भाई होननानै आंखौ बुंबाय आरो अबयस्से नंगौबो आंबो माबायदि खस्थ' मोनदों आंबो मिथिगौ ओइ जन मैदेर फैयो नामा मैदेर
नंगौ आरो आगे पासे सिगांफोर फैनाय रेकर्डफोर दंना गैया दङमोन बेलासे थानो हायामोन वाव आरो मोसानि जेबो गिनांगौ गैया वाव गिनांगौ गैया होननानै बायसोम बारसिन जाबासो लोगोफोर नै आयौ आयौ नाहरनो गिदों जि ओरैबायदि गोथौ लोगोफोर नै बिथिं आयौ आरो ओइथिं नुदों ना बेसेबांबा गोजौ हाजो बिथिं भुटान हाजो उफ गोलोमबाय लोगोफोर नुदों दा माबायदि खस्थ' नै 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 गोलोमदैफोरा नै लोगोफोर रुमालु गारियावसो थाबोबाय लाबोफानो बावबाय आङो दा जियानो हक लोगोफोर जों दसे इन्जय खालामबावनोसै दा बिनि उनाव नेक्स्ट टाइम